दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया। सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरी बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन। बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना फारियै बाहागो लागोन। बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बल्लभ, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेमसना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाज'वारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों। आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन बैसागु हान्जानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हान्जायाव 55था बैसागु मोसानाय हान्जाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन, बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हान्जा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?